हेलो लोगोफोर दिनैनि बे गुबुन मोनसे गोदान आपडेट भिडिअहाय आरोबाव नोंथांमोन गासैखौबो बरायहरनाय थालायबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलाव नायनानैनो एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दे लोगोफोर जे नोंथांमोननिसिम दिनैहाय आं मा भिडिअनि सायावहाय आपडेटखौ लानानै फैदों। थ' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जायफोरा नायनो थाखाय इन्टारेस्ट मोनो स' बिथांमोनाल' नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर आं दिनैहाय नोंथांमोननिसिम बर'नि आबुं मोनसे सावथुननि सायावहायनो शेयार खालामनो होननानै सानदों दे लोगोफोर। स' लोगोफोर बे आबुं बर' सावथुननि टाइटेलानो जाहैबाय सानबोलावरि दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर जोंहा आर'नाइ बर' फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलहाय सानबोलावरि आबुं बर' सावथुनखौहाय पार्ट बाय पार्ट रिलिज खालामगासिनो दे लोगोफोर। स' लोगोफोर जानो हागौ नोंथांमोनाबो एपिसड 1 आरो एपिसड 2 खौहाय गोबां मानसिफोरानो नायखाबायानो दे। एक्चुअली लोगोफोर जोंहा आर'नाइ बर' फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलाहाय एपिसड 2 खौबो मैयाहायसो रिलिज खालामनानै होदों दे लोगोफोर। स' लोगोफोर बेनिखायनो जाय बिथांमोना दासिम जुदि बे सानबोलावरि आबुं बर' सावथुननि एपिसड 1 आरो एपिसड 2 खौहाय नायाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो आर'नाइ बर' फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनानै नायनानै लाहैबानो जाबाय दे लोगोफोर। आरो लोगोफोर नोंथांमोना बेबायदिनो फैनो गोनां नेक्स्ट पार्टफोरखौबो थाबैनो नायबावनो थाखाय भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय दे लोगोफोर। थ' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि शर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानो मोनदों लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लोगोफोर अननानै खनसे लाइक खालामनानै होलांबानो जाबाय दे लोगोफोर। थ' लोगोफोर जायफोरा दासिम जुदि नायहैयाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो बे भिडिअनि डिसक्रिपशननि गेजेरजोंहाय आं लिंक होनानै होदों। स' नोंथांमोना बे लिंकजोंबो नायनानै लाहैनो हागोन दे।